बाहाया बिसोरो हारसा रायलायनो मोनबासो माने गोसोखौ बिराद खुसि जायो आरो ओंखाम खहाबो बिसोर रायलायो हारसा रायलायनो मोनबा बिसोरो ओरैबायदि दुगा मोनो गावखौनो गाव माने ओंखामा बिराद मोजां खहाबो आरो नंगौ नोलोबारि बैसागु आफादनि दैदेननायाव मैयानिफ्राय जागायनानै रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ मैयानिफ्राय खुंदों बे समाव जोंनि बर'नि सासे मैखोम इउटुबार आदा सासे दंफैयो बिथांजों आं माखासे बाथ्राखौ आदानिफ्राय मिथिनो होननानै आं आवगायबोदों नोलोबारि बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव आदाया बानजायनायाव दिनै जोंनि धेमाजि जिल्ला गगामुख मिंमां नोलोबारियाव मोनफैदों आदाखौ जों सिगाङावनो बयबो सिनायखायो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोनखौ आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आदाया जोंनि गगामुख मिंमां हालामाव फैनानै माबोरै मोनो? आंथ' जोंनि क'क्राझारनि बर' गामिफोर बायदिसो मोनदों मानो होनबा मैखोम बर' दं बाहाय आरो बेल' नङा मिमां हालामाव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा बर' रावखौ बाहायो न'आवनो होनजा गावजों गावनो होनजा बिसोर माने बर' रावखौ दाबो बिराद स्ट्रंलि रायलायो जोंनि जेरै क'क्राझाराव रायलायो बेफोरबायदिनो आरो बिसोरो दख'ना गाननोबो लाजिया हिन्जावफ्रा हौवाफ्राबो गामसा गानो आर'नाइ लायो ओमफ्राय बै आर'नाइजों बानायनाय बै वेस्ट कट बेफोरखौ गानो प्रग्रामफोर जानायाव माने गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों जों बुंनो थाङोबा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव BTCनि ओनसोलाव माखासे जायगाफोर दङ बाहाय बर' रावखौ बाहाया बिसोरो हारसा रायलायनो मोनबासो माने गोसोखौ बिराद खुसि जायो आरो ओंखाम खहाबो गोबांथार बिदिनो जायगा दं जोंनि बर' ओनसोलाव बिसोर बर'जों बर'बाबो बिसोरो बर' रायलाया हारसासो रायलायो आरो न'खरावथ' रायलायखायानो जाहैबाय हारसासो रायलायो हारसा रायलायनो मोनबा बिसोरो ओरैबायदि दुगा मोनो गावखौनो गाव माने ओंखामा बिराद मोजां खहाबो आरो बिसोर हारसा रायलायनो मोनाबानो उन्दुनोबो खहाबा ओंखामबो खहाबा बेफोरबायदि दं आरो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव माखासे जायगा आं नामखौ लाला ओरैबायदि माने दुखुनांथाव लाजिनांथाव होनजायो जेरै जों दा नुनो हाबाय जेरै सनल कासारि बिसोर गोदो एसामिस कालसारखौ फल' खालामदोंमोन दा बिसोरना कालसारानो गैया नै हो ड्रेसा माबायदि गानोमोन बिसोर जेबोखौ मिन्थिया बिसोरनि रावा माबायदिमोन बिसोरनि रोजाबनाय बिसोरनि दामनाय देनायफ्रा मामोन जेबो गैया दिनै नै जों दा प्रग्रामाव नुनो हाबाय एसामिसनिसो खनो ड्रेसाबो एसामिस बायदि आरो बेल' नङा गोबांथार एगजामपोल दं दिनै राजबंसिफोरखौनो होन राजबंसिफ्राबोथ' बिराद दुगा जायोमोन बिसोर एसामिस रायलायनानै हो आमि ट्राइबाल नहय बिदि जालायलायोमोन आरो माने आमि माने ST होबा ST नांलायलायामोन दा STनि थाखाय नुवाखै बिसोरो माबायदि दावहा नांगासिनो दं दावहाथ' होनला बेखौ मा होननांगौ आन्दालन खालामगासिनो दङ ST मोननायनि थाखाय ओमफ्राय ट्राइबेलनि ड्रेस नागिरगासिनो दं दा बिसोर बर'नि ड्रेसखौसो सिख'गासिनो दं नंगौ नङा दख'नायासो जोंनि बेफोरबायदि ओरै फालि लानाय आर'नाइ लानाय गामसा गारजा खेराइ होनाय नुवाखै बर'निखौ सिख'गासिनो दं ओजों जोंना नै बर'फ्रा हारसा रायलायनो मोनाबा ओंखाम खहाबा बेनिफ्राय बै राजबंसिफोरनि ड्रेसखौसो गानो बै माबाया ओरै ख्लोब जोख्लोबग्राया बेफोरबायदि खालामोबा जोंनि हारियाबो थेर बेथेर जागोन दा जोंनि हारिया एसे गोरायैनो जाबोगासिनो दं डेभेलपमेन्ट जागासिनो दं बेनिखायनो जोङो जेसेबां हायो बर' रावखौ रायलायनांगौ जोंनि एस्पेसियेलि जोंनि बे बर' ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव BTC ओनसोलाव बर' मैखोम गामि दं होनबाबो मानो बर' रायलायनो लाजियो खम लासिंसिं नङा होमबा दा आङो बे मिंमां हालामाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बेफोरबायदिखौ नुनानै बर' रावखौ बिसोरो बावाखै आरो गावखौनो बर' होननानै लानो लाजिनाय मोनाखै बिसोरो जेसेबांखि बर'नि हारिमु दङ जेसेबांखि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय दानाय देनाय बेफोरखौ फोथांनानै लाखिगासिनो दं बेनि थाखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे मिंमां हालामनि बर' सुबुंफोरखौ आरो आसा खालामबाय नोंथांमोनहा बेबायदिनो जोंनि बे बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिगोन होननानै आदाया जिथुनिखि सासे बर'नि मैखोम सासे इउटुबार बेयाव जाखांफुलायमोन माखासे बिथांमोना इउटुबखौ खुलिनो नाजादों बा माबायदियै गावनि चेनेलखौ सालायलांनांगोन बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नामा? आं बेखौनो बुंनो सानो मोनफ्रोमबो खामानिया इजि नङा जेब्ला नों जेखिनि खामानि स्टार्ट खालामा मानो खस्थ' दङ बे खस्थ'खौ जोङो सहायनो हानांगोन बे नङाखि नोङो मास मोनथाम मोनब्रै भिडिअ आपल'ड खालामबाय माथो भिउसफ्रानो गैया हा माथो साबसक्राइबारानो बाराया होननानै थानो नाङा आरो बे नङाखि माने सोरबा बे ओंखाम ओंख्रि संनायनि भिडिअ खालामदोंबा आंबो ओंखाम ओंख्रि संनायनि खालामदों बेफोरबायदि नङा माने
गोबां गोबां आयदानि जोङो चेनेल खुलिनो हायो इउटुबावबो जेनेबा नों ओंखाम ओंख्रि संनायनि बा बेरायनायनि बा नोङो मा होनो कारेन्ट एफेयार्सनि ना कारेन्ट एफेयार्सनि खालामनो हायो टेक्न'लजिनि सोमोन्दै मेनेजमेन्टनि सोमोन्दै बेनिफ्राय मा होनबावनांगौ बिदिनो गोबांथार मानि आयदा दङ आरो ना दा निउस चेनेलफ्रा गोबां ओंखारबाय निउस आपडेट खालामो बिराद मोजां टेक्न'लजिफोरनि सोमोन्दैबो जेन'ब्ला सोरबाफोर चेनेल खुलिनो हायोबा जोबोद मोजां जेन'ब्ला मबाइलाव मा मा पार्टस दं बेयो मबाइल रिपेयारिंफोरनि सोमोन्दै बा फांखा गाज्रि रिपेयारिंफोरनि सोमोन्दै बेफोरबायदि बा कारपेन्ट्रिनि सोमोन्दैबो जोङो चेनेल खुलिनो हायो जायफ्रा जुदि कारपेन्टारफोर फार्निचारफोर बानायनो रोङोबा चेयार टेबोल बेफोरबायदिजोंबो जोङो चेनेल खुलिनो हायो आरो सोरबाफोर बै मुर्ति दाननाय ना दंफांनि बेफोरबायदिजोंबो जोङो माने गोबांथार आयदा दङ जेनेबा वेल्डिंफोरनि माबाफोरनि बेफोरबायदि खालामनाय सोरबा न' लुनाय बेफोरबो मोनसे आयदा आरोना मोनसे टपिक बेबायदिनो गोबां रोखोमनि सोरबा आबाद मावनाय बेफोरनि सोमोन्दैबो ना मारैहाय आबादखौ मावनांगौ माइ आबाद मावनोबा फाथो आबाद बा जेन'बा मैगं थाइगं बेफोरबायदि जेनेबा फुल बिबार गायनाय बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि टपिक्सफोर दं आरो आयदाफोर जोङो बेफोर मोनफ्रोमबो आयदायाव जुदि जोङो लानो हायोबा साक्सेसखौ मोनगोन साक्सेसखौ गिबियावनो आदाया बेसेबां मायथाइयाव जे नोंथाङा इउटुबखौ खुलिजेननायमोन आरो दिनैसिम बेसेबां दुखु खस्थ'जों दावगाबोनो नांगौ आङो जेब्ला इउटुब खुलिजेनदोंमोन अब्ला आङो इउटुबनि सोमोन्दै जेबो मिन्थिया इउटुबखौथ' नायो जेन'ब्ला इउटुबखौ नायो आं 2007फोरनिफ्रायनो नायबोदों होमबा आङो जे इउनिभारसिटियाव फरायदों बे इउनिभारसिटियाव वाइफाइ फ्रि मोनोमोन हस्टेलावबो ओरै एकाडेमिक ब्लग्सफ्रावबो बेनिफ्राय आङो जायखिया 2007-8फोरनिफ्रायनो नायबोदों आरो जेनेबा सिनेमाफोर बै समावथ' बांद्राय बिदि ट्राभेलिंनि भिडिअफोर आपल'ड खालामामोन नालाय ओमफ्राय लासै लासै बे कमेडिफोरनि मुभिसफोर संसफोर बेफोर पपुलार जाग्रोदोंमोन बिदिनो उनावहाय लासै लासै कमेडियान ओंखारबोबाय बिदि ओमफ्राय आंबो गोसो जायोमोन ओमफ्राय साहस हायामोन आरो बिदिनो 2016आव ओरैनो जानला मोनला मबाइल फिसा दाम खमनिजों ओरैनो खेबलाबायना आपल'ड खालामदोंमोन बेनिफ्राय कमेन्ट्रि बायदिना खालामदोंमोन नायफिननायाव मोजां मोनदों बेनिफ्राय इउटुबाव आङो ओरैनो जास्ट आपल'ड खालामलाबायबाय खुसि मोनबाय ना साक्सेस जाबायना आरो बिदिनो ट्राइ खालामबावबाय बिदिनो ट्राइ खालामै इन्टारेस्टआव बारायलांबाय बेनिफ्राय साक्सेसबो मोनलांबाय साबसक्राइबार बारायलांबाय भिउसआबो बारायलांबाय आंखौ मानि थुलुंगा होलांबाय आरो आङो इडिटिंबो रोङामोन सिगाङाव मारैहाय इडिटिं खालामो ओरैनो नर्माल सफ्टवेयर दंलाबायोमोन आगोलहाय उइन्ड'स मुभि मेकार बाहायनो आङो सोलोंदों उनावहायथ' आङो बेखौ थोनाय मोनासै बेनिफ्राय आङो गुगोलफ्राव नागिरलाबायनानै मा सफ्टवेयर दं बेफोरबायदि इडिट खालामग्रा माग्रा उनावहाय आङो मोनलांबाय प्रिमियार प्र'खौ जेब्ला आं बाहायबाय अब्ला जोबोद मोजां मोनदों इन्टारेस्ट मोनलांदों इडिटिंनि बारै आङो सोलोंनो हादों जेब्ला सोलोंजेनदोंमोन बे समाव इडिटिंफ्राव आङो मोनानि 2 बाजि 3 बाजिसिम बेफोरबायदि उन्दुआमोन इन्टारेस्टमोन सोलोंजेननायाव बेफोरबायदि आरो गोदान सोलोंनाय बेनि उनाव आं केमेरानि सोमोन्दैबो बांद्राय मिथियामोन केमेरानि नलेज गैया मानो होनबा जों बे मा होनो मास कमिउनिकेसननि बारै जोङो ना मिडिया बिदिखौ माल्टिमिडिया बेफोरबायदिनि जों कर्स लायाखैना जों जेबो मिथिया उनावहाय केमेरानि बारैबो सोलोंलांबाय जेनेबा अट' फकासआ मा स्टेबिलाइजेसना मा बेफोरबायदि ओमफ्राय ट्राभेलिंनि थाखाय माबायदि केमेरा नांगौ जेरै मानि रेजें जानांगोन कम्पेक्ट फिसा जानांगोन नों बेरायनायाव लाङोबा नों गिदिर लायोबाथ' नोङो रोगानो हाया बेफोरबायदिखौ मिथिलांबाय आरो नोङो ट्राभेलिंफ्राव लांनोबा बिदिनो स्मल फिसा जानांगोन आरो रेजें जानांगोन फिसा जानांगोन बेनिफ्राय ल' लाइट ना खोमसियावबो मोजाङै भिडिअ लानो हानाय जानांगोन बेनिफ्राय स्टेबिलाइजेसन मावलाबायनाय जानो नाङा बेफोरबायदि आरो अट' फकासफ्रा मोजाङै जानांगोन बेफोरबायदिखौ मिथिलांबाय आरो लासैनो बिदिनो ओमफ्राय बिदिनो माबालांबाय आरो लासै आं 2016निफ्रायनो स्टार्ट जादों जेला 19सिम सफैयो अब्ला आंना साबसक्राइबारफ्राबो बारायलांबाय ओमफ्राय भिउसफ्राबो बारायलांबाय इनकामफ्राबो एसे एनै मोनलांबाय ओमफ्राय आं सानबाय आङो फुल टाइम होनांसिगोनदां इउटुबाव होमबा आरो देरसिननो हाबावगौ आंनि चेनेला बेफोरबायदि साननानै आं जेब्ला आं जब मावदोंमोन एसिसटेन्ट प्रफेसर आं बेखौ नागारनाय जादों आरो बेनिफ्राय इउटुबावनो फुल टाइम जेब्ला आंना चेनेलाबो बिराद पिक जाबायमोन ना मोजां बिराद फेमास नर्थ इस्टआव रावबो गैयामोन बे समाव गोबांथार मानसिया आंखौ नुनानै माने इन्सपायार जादों आरो बिदिनो चेनेलबो खुलिदों गोबांथार मानसिया साक्सेसबो जाबाय ओमफ्राय आंनावथ' ट्राभेलिं भिडिअ बानायमोन नालाय जेब्ला लकडाउन जादों बे समाव एसे बिराद डाउन जादों आरो आङो बोसोरनैयानो बेरायनो हायासै नालाय आं दा लास्ट इयारनिफ्राय स्टार्ट खालामफिनदों होमबाबो आं दा रेगुलार ट्राभेल खालामनो हाथ'वाखै आगोलनि बायदि जेसेबां आङो एक्सटेन्सिभलि ट्राभेल खालामदोंमोन आङो नाजाफिनगोन फैगौ
दानफोरनिफ्राय एक्सटेन्सिभलि ट्राभेल खालामनो बिदिनो दावबायफिननो आसा खालामबाय नोंथांमोनहा बयबो आंखौ सापर्ट होगोन आरो नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आङो आरो साबसिननिफ्राय हामसिन बिदिनो भिडिअ लाबोबाय थानो हागोन आरो दावबायबाय थानो हागोन। जोबनायाव आदानिफ्राय जाखांफु बिथांमोना इउटुब सालायनो गोसो बिथांमोनखौ मा बोसोन होगोन नोंथाङा आरो लोगोसेयैनो नोंथांनि जोनोम जायगा आरो नोंथांनि थंखौ फोरमायनो थाखाय खावलायनाय। आं दहाय होनखांबाय जाखांफुनाय जायफ्रा इउटुबखौ केरियार लानो लुबैदों ना इउटुबाव बिराद मोजां केरियार नोंथांमोनहा जुदि मोजां इउनिक कन्टेन्ट इनफरमेटिभ कन्टेन्ट लाबोनो हायोबा आरो चेनेला देरोबा मोजां माने केरियार लानो हायो गोबांथार मानसिया मिलियनेयार्स जानानै दं इउटुब चेनेल सालायनानै नोंथांमोनहाबो हागोन नाथाय खस्थ' खालामनांगोन बे नङाखि जानला मोनला भिडिअ खालामलाबायना हगारलाबायबानो जानाय बिदि नङा मोनफ्रोमबो खामानियाव खस्थ' दं आं दहायनो सिगाङाव बुंखादों नोंथांमोनहा जुदि नाजानाय दंबा नों नाजानायजोंल' नों लुगैनायल'जों जाया ना आं उमुक खालामगोन होननानै जिरायनानै थाबाय थानायथ' जायाना बेनि थाखायनो गावखौनो गाव ओंखारनांगोनबो हा नों जुदि लुगैबायबा बे मोनसे नोंनि दावहा नों जुजिनांगोन नाजानांगोन खस्थ' खालामनांगोन ओमफ्राय खर' बाहायनांगोन आरो जानला मोनला खस्थ' खालामनानैल' जाया स्मार्टलि वार्किं ना स्मार्टलि वार्किं जानांगोन जानला मोनला औ स्मार्टलि गासिबो स्मार्टलि माने खामानिफोरखौ मावनांगौ बेनो आरो आंनि जोनोम जायगाया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गामिया बुङो गोथैबारि होनो आरो पस्ट अफिस फुथिमारि बेनो आरो आंनि जोनोम जायगा बेजोंनो लोगोसे आदा मोननैसो बाथ्रा जों बावलांबावदोंमोन नोंथाङा जे बेसेबां काउन्ट्रिखौ बेरायखो दिनै इउटुब सालायनानै आङो इउटुब सालायनानै 10टा हादोरखौ बेरायनाय जाबाय ओरैनो मुंफोरखौ खोन्थानो हागोन आङो भियेटनाम थाइलेण्ड केम्बडिया मालयसिया इण्ड'नेसिया बेनिफ्राय नेपाल भुटान UAE गासै हादोरखौ बेरायनानै 10टा हादोरखौ बेरायनानै बबे मोनसे हादोरखौ साबसिन मोनदों आरो मोनफ्रोमबो कान्ट्रिया इउनिक स्पेसिलिटि थायो जेरै डिसिप्लिन डेडिकेसन वेल प्लान होनोबा भियेटनामखौ होनजायो बिसोरनि मानसिया बिराद हार्ड वार्किं भेरि सिस्टेमेटिक वेल प्लान जोबो आरो बिराद बिसोरो ओरैबायदि जायगाखौ डेभेलप खालामबाय दा बबेबा माने टुरिस्ट स्पट नंथावै जायगाखौबो माने बिसोरो ओरैबायदि प्लान खालामनानै सिस्टेमेटिक खालामनानै टुरिस्ट स्पट खालामबाय आरो गोबांथार नेचारेलि बिउटिसफोरबो दङ आरो बिसोरनि लामाफ्राबो ओरैबायदि साफा ओरैबायदि स्लिम आरो जोंना इण्डियाथ' ओरैबायदि खाथ्रा मावो नोङो बासफोर गाखोयोबा उनाव जिरायनो हाया बाखुदावो बिराद बाखुदावो स्लिम नङा बिसोरनि लामाया बिराद स्लिम UAE नाबो बिराद स्लिम मालयसियानाबो बिराद स्लिम थाइलेण्डनाबो होनजायो स्लिम बिराद स्लिम मोजां बे फरायसालियाव दासान्दि इंराजि सानखान्थि फिजिक्स केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd आरो DLED थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10निफ्राय 20,000 रां 10निफ्राय 30,000 रां आरो 8निफ्राय 14,000 रां होनाय जागोन गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन